एबारनि एनडिएफबि फोरनि सानावहाय मानगोनां डिआर नाब्ला सारा नुजाफैथिनो हागौ बेबायदि मोनसे खोनाहांदोंबो मानगोनां प्रमद बर' सारा जुदि बे बोरै दा जों मिथिखागौ जोंहा मोनसे डे फैनो थांगासिनो दं एनडिएफबि फोरनि थाखाय नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड बेनिखायनो आं नैबे आपडेटखौ नोंथांमोननो फिन होफिननो गोसो जायो गोबाङा मोनाखै गोबाङा मोनबायमोन गोबाङा नुवाखै बे भिडिअखौ बा बे आपडेटखौ फिन खेबसेबाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै नैबे समावहाय नोंथांमोननो बे खौरांखौ होनो गोसो जायोदि गोजोनथाव खौरां जोंना दायो खौसे जानायनि खोथाया फैगासिनो दङ बेनि थ्रुयैबो खायफा बुंदों गोबां पाब्लिकआथ' पाब्लिक खोथा खोनालायनायनिफ्राय बुंगासिनो नाथाय सिंनि बिथोर क्लुखौ नायोब्ला माखासेयावहाय गोबां गेदेर पलिटिक्सबो हाबनानै दं नैबे खोथायाबो दङ नाथाय गावजों गाव पलिटिक्स जालायोबा गोबां दुखु गोनां मोजाङै मिलायमारोबाथ' बे मोजांमोन दा नैबे डिआर नाब्ला सारा थारैनो एबारनि नैबे एनडिएफबि फोरनि डे जाय खुंगोन बे डेआवहाय बे सानाव नुजाफैनो हागोन ना मानो होनोब्ला जेब्ला बिटिआर एकर्ड बाय एग्रिमेन्ट गोजोन गोरोबथा जादोंमोन बे समावहाय हां खनसेनो मेगन मोसेबगासेयावनो जेल जायया कनभिक्टेड अलरेडि मुं मोनखानाय बियो दिल्लीसिम लांजादोंमोन एग्रिमेन्टआव साइन होनो पिस एकर्डआव अब्ला नैबे एकर्ड डेआवबो लाबोनो हायैनि खुनु खोथायानो गैया सोरखारा गोसो जायोब्ला बेखायनो आं रिमाइन्ड खालामफिननो गोसो जायो डेटआ होनाय दं गोजौआव सरि 16 मार्च उल्था नुबायदां केमेरायाव उल्थाखाय 16 मार्च आं बेखौहाय फ्लिप खालामबावगोन र' 16 मार्च बाव लिरनाय दंग्रोयो आं देखायनि रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय जामिनाव बरननो थाखाय बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो फिन सावरायगोन स्टेप लागोन मानगोनां प्रमद बर' सार जोंनि बुंनाय नङा बे स्वयं गावनो बुंदों फिन डेटआ जाहैबाय 16 मार्च 2024 बेखौ फोसावदों जोंहा बड'लेण्ड रादाबाव दिनैनि दिनाव बड'लेण्ड रादाब पेजआव दंना गैला आं मिथिया खिन्थु आं बेखौ सिगां रेकर्डखौ लाखिनानै दोननायमोन थारैनो सारनि थाखाय बा सेन्ट्रेल जेलफ्राव जायफ्रा दं बिसोरनि थाखाय स्टेप लामारनो होननाय जाय खोथाया लामारगोन ना इलेक्शन बायनानै बेसेबां गोबाव जाखो नोंथांमोनाबो मिथिनो हागोन आं दिनै सोरबा हाग्रामा बा प्रमद बर' सार बिसोरखौ दुसिनो थाङा बेसाराफोर नाजादोंमोनदां प्रमद बर' साराबो पावाराव थानानै नाजादोंमोन नाथाय गावनि गोसो बायदि खालामनो सुबिदा होजायाखै नाख्रेबनानै नारसिननानै दोनजादोंदां नाथाय दिनैनि दिनाव बैफोर खोथाफोरखौ बुंफिनोबा गोबाङा दुखु मोनो दाख्लैबो आं उदालगुरियावहाय मोननैसो भिडिअ लाबोदों स्टेशननि भिडिअ बर' बिमाफोर मैगं फाननाय सोरबा खुसेर फेरेदनाय आरे मावनानै जाखानांगोन मोजां जोंनि थाखाय नाथाय बेखौ खायफाया नेगेटिभ वे भिडिअ लांदों बानायदों कमेन्ट होदों पार्टिखौ लानानै आंबो बुजिगौ मानो होनोब्ला मावनानै जानाया मोजां मावनानै जाखानांगोन रावबो जाहोनाय नङा नाथाय खोथाया बैसो सिगांहाय जायफोर बुंग्रोदोंमोन जायफ्रा मैगं फाननानै जायो बिसोरनो साख्रि हो बर' बिमाफ्रा बिदि दुखु जानो नांनाय नंलिया बैफोरखौसो आं रिमाइन्ड खालामनानै होदों जायो पलिटिक्सआव गाव गावनि लाबा लाबखौ नायनानै जायो नाथाय थारैनो जायफ्रा हारिनि थाखाय सेन्टिमेन्ट गोनांमोन हारिनि थाखायनो नांबोदोंमोन डिवाइड आसाम 50-50 वी वान्ट देम बड'लेण्ड बुंनाय आरो दिनैनि दिनाव बिटिआरआव गोबां एक्सक्लुजन इनक्लुजन खालामनायनि खोथा बेसेबां साक्सेस जाखो बुंनानै जों लिडारफोरखौ जेबो खालामनो हाया नाथाय रायजो राजाफोरनिसिम मोजोमसे बे मेलेमाव हाबोबा सेन्टिमेन्टआव हाबोब्ला सोरबा 500,000 जों बायजानायखौ गारनानै फैगौआवहाय मोजाङै मोजां जाय हारिनि थाखाय मोजां मावमारगोन बैखौ सायख'नाया गाहाम नामा आरो एबारनिफ्राय डिमान्ड खालामनाया गाहाम नामा जे जेलाव थानायफोरखौ बख'जोबग्रोआबा जोंनाव भट होनोबो दाफै बेखौ जों लिडारफोरखौ बुंनानै लाब गैया नाथाय जों गामि गामि रायजो राजाफ्रा बेखौ इनिशिएटिभ लानो हायो बायजायालासे आं बेखौसो रिमाइन्ड खालामनो नागिरदों आरोना खुनु मोनसे हानजाजों थायालाबानो माने बख'नानै लाबोग्रो ओमफ्राय जोंनाव भट बिफै बुंनाया गाज्रि जादोंबा अन्नानै निमाहा कमेन्ट होनो हागोन थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल